HAMBAI ini Matabari blok ini BISING 5 दिन rally Cholei Tong TAKHUK o jagao chini Tipra Motha warriors YTF warriors जों जत्तनो पाल खालाय o jagao जों Matabari no koplai khainan bagai जों balai khali phan thoni tongo tamoni ke nogo nogo thangai no जों saiman kha o jagao ruksa bosong tung वानसा दफांथों TIPRASA दफांथों जतनो कायसानो कक बसकांगो महाराजा साथे कुनो कक करेनि सावो आइन बागिनो जों बेलाय खातुंजाक जों बेलाय खलाय फानथनलायजाक महाराजानो जों बेलाय का हामबाय आफारो बिनि अमसु बखा कुवारबाय बरफना हामजागै ब बुइनि दफाबो बना हामजागै ताकले बिसिओ जुबानाय हिनि सामान बागै जों खातुंजाक ताइ कायसा ककले महायसे नियाफ्र एडिशनो अधिवेशनो पुलिस बिल पास ओंखा ताई कायसा अंकांके कास्टमारी ल 14टा दफानि कास्टमारी ल न पास खालायजाखा हाइन बागैनो जों पाइफ्लाया हामबाय माया पर एडिशि गभर्नमेन्ट न ताई बोबाग्रा न तामनके बोबाग्रानि नेतृत्वे कुनु एडिशि मानमानि 33 बছর लाइथांका अमसुक काहाम सामुं तांजागियाखौ हाइन बागैनो पाइफ्लाया हामबाय माया पर जों बोबाग्रा न ताई कायसा हामबाय माया पर गोबांमा बरक न्यूज नि माध्यमे खोना बाक्सा खोनाया खुना जे एडिसि एलाका बा एडिसि बिसि गोबांमा जेनारेल नि ब्लक बाय बाक्सा गोफारै गोबांमा सुजुग सुबिदानि हयते बंचित खालाय तंमानि बागै अबनो महाराजानि नेतृत्वे एडिसिनि बिसिं तैखे कायसा बिल पाठक जाखा स्टेट गभर्नमेन्ट नि थानिओ 41टा अमाय बिसिनो बरक अबक सायै अमक लायका प्रत्येकटा बिसिनो जाहाते खलाय एडिसि ब्लगो तै वैसे तुबुय फाइनानि बागै अबनि बिसिङो ताबुक जरा 11टा बिसि अमाय ओंखा जे जेनारेल एलाका हायके जेनारेल ब्लक बाय बाक्सा गफारि तंजाकमानि ताबुक जों उ बिसि रकनो चिनि एडिसिओनो हाइन हायतलाङै मानखा हाइन बागै सारा त्रिपुरानि TIPRASA रक तंथजाक खाकाहाम याफार लायजाक चिन महाराजानो पाइफ्लाया हामबाय याफार जाक बिनि साथे नो त्रिपुरा गभर्नमेन्ट नि जे डेपुटी CM बनबसं हामबाय याफारो जे महाराजानि चिनि बोबाग्रानि ककबाय TTADC गभर्नमेन्ट नि फाजिं तिखलाय बबो वान छगै TIPRASA नि बागै जे 11टा ताबुक रिखा जों ताइबो बरकनो जों सानामु चुमु स्टेट गभर्नमेन्ट नि थानिओ शुधु 11टा या